मादै फैसिगोन जोंहानाव ना मामि मादै फैसिगोन माखौथ' एसा खुसि जासोदोंहाय बे गथ'आ आंनो मादैया आमेरिकानिफ्राय पापाय बुरजा लाबोगोन आरो गस्ला लाबोनो होनना लाबोगोन ना मामि लाबोगोनथ' आरो लामायाव नेना थाबाय थाबानो जाबाय दे राजा मा होनो बाबाया मादैखौ लायनो थांदों ना मामि र' नोम्फाखौनो खबर लाहरनि आङो मोनहैदोंना मोनहैयाखैबा माब्ला मोनफैगोनब्रा आंना बिबनां सनायालाय मेसिन बुस्थु माबा गां गोनांजों फैलायनायानो एथ' नै फन हरदों खोमा र' ओइ साला हिनजावसो हेलौ बिमा लोगो मोनबायना मोनाखै मानसिखौ गैयालै बिरगासिनो हा माया माबाया हेलिकप्टारा माबाया एर'प्लेना मोनफैनांसिगौ माथो दाहालागै जानो मोनफैसिगोनदां दे लोगो हमना लाबोबानो जाबाय हा लोगो हमना लाबोनोथ' फैदों आरो माबा दोनथ' जत' बत' बेयावनो फैदों खोमा आंना बिबोनां सनाया फुरा बेयावनो फैखादो बे माबा लोगो हमनांगौ दिस इज दा दिल्ली एयारपर्ट बबेनि मानसि बबेयाव फैयो बबेयाव थाङो इसोरासो मिथिसिगोनलै रखरा आन्दायलाय लाङोलां रखरा बबेथिं हाफोरा बबेथिं फैग्रा बबेथिं माबाग्रा नै बुन्दु खिबाए अमेरिका से आने वाला मानसी को आदमी को किधर मिलेगा ब्रा Sorry? What are you talking about? I don't understand at all. होमबा बेबो गुबुन हादरनि मानसिसो Sorry? What? Sorry मिथियाबा था What a crazy man. सौदी आरबियानिसो खोमालै बिगुरा जांलाब जांथाब ड्रेस गानलायनाय What a nonsense man. बबेयाव लोगो मोनबावनांगौलै आंलाय दालाय बुरा हाँ जी खिबाए अमेरिका से एक लड़की यहाँ पे एयरपोर्ट पे आ गया किंतु फ्राई इसको किधर मिलेगा ब्रा मुझे क्या मालूम बेटा आप कांटेक्ट करो और यहाँ पे वेटिंग रूम में आने दो बस मिलो कैसे अरे आप उसको फोन करो ना और बोलो मैं यहाँ हूँ फोन नंबर तो इसका नहीं लग रहा है ये अमेरिका का आदमी है तो इसलिए उसका नंबर रोमिंग हो गिसे तो इधर जाके ढूंढो पागल काहे का बिराद दम गोजा बाला पान्जाबी मानसि तो पान्जाबी नङा हारियानानि मानसि बिसोरो हिस्ट्रिफोरखौनो खर'आव फानफ्रबना लालाबायनाय बहाथोलै दाबो माथो फैनो रोंला एथरम आन्दायनासो थाबाय नामाब्रा बेलाय जायगा नेनो बालायलांबायलां नै आगै बिबानां सना माला फैगोन नोङो माला फैगोन नों नै बेनो खोमा बैनाय जोंहानि बैनाय दा जाम्बिया सिनायाखै खोमा बिगुमैखौनो इउ आर माइ सिस्टार इन ल ब्रा जाम्बि एन्ड आइ एम इयर किबा ब्रादार इन ल बास्टार्ड मैन बि नङा नामाब्रा बुस्थुआलाय माबायालाय मानसियालाय रखरा गलतिसे मिस्टेक जाबाय नामालै माथो फट'आवलाय बेबायदिनो एखे नुथारदोंमोन आंलाय जारलालै सथि लासिं बाथिंनो थोस Hey brother-in-law, you are waiting for me? देखो बिसो खोमा you are my wife sister, huh? Yeah, did you recognize me? Yes, I know you. That's a fulfill, I understand you. Okay, I'm trying to call you, but not reachable. Me too. Now, how do you go at home, brother-in-law? I will tell you later there, when I there, and then firstly we have to go in the main town there. Okay, let's go. Come on, hug me बैनाय, hug me. Okay. दासो आराम मोनलायदों. Okay, बरिया, let's go now बैनाय. Let me take your bag. मिसा मिसि साला मालायखौसो बामफ्रबफ्लांबाय. थु बैनाय थु. चलो. आसोलफोर माथो सामथाया दिल्लीयावसो दङैनो अले खोनादों र' आंबो बाङायमां ओरै मिथिगोना बिबनाखौना माखौबा सोरखौबा लायनो थांदोंनोलै दिल्लीसिम आमेरिकानि ना मुवानिबा आलासि फैनो नागिरदोंनो हौवा मानसिबा लायथारगौमोन जानो बियो सिख्ला बिबनांखौसो लायथारदोंलै बे खम बुस्थु नङा सामथायाबो आसोलसो बुस्थुंला सामथाय बिबोनांखौ नोंहानो लाखिगारदोंलै रखरा जे गैयाथाय गैया फरेनार हिनजाव नालै आङो बर' सिख्लाखौनो लागोनब्रा थरा वाइट दे बैनाय दे वाइट I'm gonna call your sister there. Okay. Because I don't know what to do now. Hello, Bima. मा जाखो? मा जाखो माने जों दिनै थांस्लाबनो हानाय नंला खोमालै बिमा
मानो मानसिखौलाय लोगो मोनदों ना मोनाखै मानसिखौथ' लोगो मोनबायमोन मोननाया नै दा ट्रेनजों थांनोबो रिजार्भेसन खालामस्लाबनो हाला फ्लाइटजों गुवाहाटीसिम थांबाबो नोगोद फैसा थांगोन दानो कि करा जाहैतिया फै जेरैखि जाबाबो दिनैनो फैथार जेनेरेलावबाबो फै ट्रेनजोंनो जेनेरेलावलाय बोरै थांथारनोलै ट्रेनाव खस्थ'नो जथ' पथ'नो बे आमेरिकानिलाय आलासिखौनो गोदाव सोराव लांथारनोसै होमबा माथो खालामनो दालाय बहाथो थानो माबा दिनै हरसेखौ जोङो बैनायजों आंजों हटेलावनो थालांनोसै नंदां गाबोन सोरांब्लानो ब्लड लांनोसैब्रा मतलबा नोंना थिगानो दे थान्दा बाजे साला ओइ देख' माबा नेगेटिभसो सानलायबाय बे बेसेरा एथ' गोजाननिफ्राय फैदों आमेरिकानिफ्राय मेंगुजोबलायबाय बे लरलिलि जाफैलायदों आरो दा हरसे ट्रेन गाखोबावनांगौबा मोनग्लिजोबगोन बे मानसियानो गतिके दिनै हरसेखौ हटेलावनो आश्रय लानोसै नामा बिमा आं हले नोंखौ बारा बिसास खालामा थानो मोना बेयाव फैनाबा फै जालायनोसैसो एसे एनै सान्स लानो नागिरबाबो जाथारा बे साला बे हिनजावजों मानसिया आंबो एसे दुस्थ' नालाय बिसास खालामजालाय लाङा रखरा What now? Your sister is very okra. She don't know your mengnai I'm mengnai. Kali she talking only come at home. So we have to go at home right now. Okay, it's alright. Do you want to stay in hotel with me? Bên này hả? I have no idea. It's okay, no problem. Ê lại, birat golden chance mình lấy sôi chi. Bị hinjawan thu jana garba lấy sôi chi đấy. Let's go. Hey, taxi. कहाँ जाना है भैया रेलवे स्टेशन हाँ हम जाएंगे go bên này let's get into the taxi big loss आंलाय सानदोंमोन दिनै हरसेखौ दिल्लीयावनो थानानै एसे बेरायहोनानै माबानानै आरिनानै एमब्रा एदावनानै जंखायनानै एसे गोमोन खालामनो दै साननायफोरानो जायालै मिशन इनकमप्लिट Mission? What mission? Nothing. बेलाय सन Okay. इदि मिथिनायमोनब्ला फैथारामोनलां जाखायाखैमोनलां How far is it Delhi to your home? बैनाय very long distance from here मामुलि एला केला माबा खाथि बायदि मोनदोंलै बे आप लोग कहाँ से आया है ड्राइवर क्यों लगे हामी बोडोलैंड जाना है इच्छा है ट्रेन और अरे यार मैं जस्ट पूछ रहा हूँ कोई तकलीफ है क्या तुम ड्राइवर इज ओनली ड्राइवर हमको क्यों पूछताछ करवा लगे हाँ मानसियाबा मिशन इनकमप्लिट जाथारदों जोख्लाय हरनासो जानो सरि इखौ जोख्लायनाय माने आंबो लावफानाय माला मोनहैबावगोनलाय दिल्ली टु बड'लेण्ड